आं सानो जे जायफ्रा हारिनि थाखाय जिउ बावबाय बिसोरनि मुङाव रावबो राजखान्थि दा खालामथों। मोजां मोनदों बर' हारिनि मोनथाय आरो सिनायथिनि थाखाय जायफ्रा गावसोरनि जिउ खालामनानै हारिखौ देरसिन खालामनानै थै जिउ बोलि होलांबाय, मुंख्लं जालांबाय, बिथांमोनखौ दिनै बेयाव फैनानैहाय खुलुमनो मोननानै मान बावनो मोननानै गोजोननाय मोन्दों। जों बोसोरफ्रोमबो बे सानखौ फालिखायो। देग्लाय बेयाव फैनो मोनना मोजां मोनदों। एनडिएफबियानोसै जाय हान्जायाव थाब्लाबो बे गुबुन मुंजों सिनाय जाया, एनडिएफबि मुङैनो सिनाय जायो। आरो एनडिएफबिया गोदोनिफ्रायनो बर'नि थामोनथानि थाखाय मोनसे फर्समोन, दाबो बे फर्स आरो इयुनावबो बे मोनसे फर्स जानानै थागोन होननानै आं फोथायो। बेनि बागै जेबो मिथिया। जे लवार कर्ट सिबिआइ कर्टआ जेब्ला बिथांमोनखौ कनभिक्ट खालामदोंमोन, बेनि उनाव जों आरो हाइ कर्टआव एपिल खालामफिनदोंमोन। बेनि हियारिङा जोबनानै थांबाय, थांनाय 23 अगस्टआवहाय हियारिङा कमप्लिट जाबाय। दा एनि ममेन्ट जाजमेन्ट फैनो हागौ। थ' बे जाजमेन्टआ मा जायो जों आसा खालामदों, जिहेथु गोजोन गोरोबथा जाबाय एनडिएफबिजों, गभर्नमेन्टआ बिथांमोननि जुजिनायखौ रिकगनाइज खालामनानै एक्न'लेज खालामनानैहाय बिथांमोनजों सावरायनानै मोनसे गोजोन गोरोबथा खालामबाय, हाथियार गथायबाय, बेनि उनावहाय एनडिएफबि डिसबेन्ड जाबाय। बेनि उनावहाय बिथांमोनखौ आरोबाव हाइ कर्टआ जिउ जोबजासिम जेलाव थानांनाय साजा होगोन होननानै जों सानाखै, खिन्थु बुंनो हाया सोर मा साननानै दङ। आथिखालाव कर्टनि बारगाबो खामानि मावग्रा मानसि दङ, बेवहाय जों आसा खालामदों जा जाजमेन्ट फैयो बे जाजमेन्टआ बर'नि फरे जानानै फैगोन। दिनैनि खौसे डेफिनेटलि एनडिएफबिया बेनिखायनो बेवहाय ज' जादों दिनै, आरो दिनैल' नङा बा बेयावल' नङा, दिनै उदालगुरिफोरथिंबो जेरावबो ज' ज'हाय खुंदों। आरो जायफ्रा आं सानो जे जायफ्रा हारिनि थाखाय जिउ बावबाय बिसोरनि मुङाव रावबो राजखान्थि दा खालामथों, रावबो राजखान्थि खालामनो नाङा। मुंख्लंनि मुङावहाय बिथांमोना हारिनि थाखायसो, हारिनि गेदेर सार्थआवसो जिउ बावदों, थै होदों। बेवहाय बेखौनो गोसोआव लाखिनानै बयबो खौसे जानानै गाव हारिखौ जौगाहोनायनि थाखाय खामानि मावलांगोन होननानै आं आसा खालामो। आं बांबुरगरा फंबायखौ सिनायोमोन, लोगो मोनदों, खोब खाथिहै लोगो मोननाय, मोजां खोब डेडिकेटेड, हारिनि थाखाय जायखिजाया लेभेलाव थांनानै खामानि मावनो हानाय बेबादि सेंग्रामोन। आं बिथांजों लोगोसे गासैबो मुंख्लंफोर जाय बिर जोहोलावफोरा जिउ बावलांबाय, बांबुरगोरा बिथांखौ लाफानानै बिथांमोननि गासैनि जिउमानि थाखाय आर'ज गाबो, जाहाथे बिथांमोननि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनहै जायगा मोनहैयो आरो जाहाथे गोजौनिफ्राय बर' हारिखौ अरायबो बोर सानस्रि हरबाय थायो।